PM किसाना जोंखौ जाहोआ ओमफ्राय जोंनो उरनादया जोंनो जाहोआ मात्र बिथांमोना हिनजावफोरखौ माने बेजों गोजोनथों आंनो भट होथों होननानैसो बिथां सिंगाला दिनै बे हाबाखौ खालामना दोनदों। অরুণোদয় বা PM কিষানে আমাক নকয় অরুণোদয় বা PM কিষানে আমাক নকয় হা PM কিষান বা অরুণোদয় লগত আমি খাবা নোৱাৰে এই কথাটো কৈছে এজন মহিলাই কোনে কৈছে আপোনালোকে ভিডিঅ'টো শেষৰ লগে চাবি অশোক সিংহাল ডাঙৰীয়াৰ বিৰুদ্ধে এই কথাটো কোৱা হৈছে PM কিষান আৰু অৰুণোদয় লগত অশোক সিংহাল ডাঙৰীয়ায়ে অৰ্থাৎ অশোক সিংহাল MLA তাই মানে ঢেকীয়াজুলিৰ ৰাজ্যসকলক মানে ঠগি পেলাই ভোট লৈ আছে বা ঠগাই ভোট লৈ আছে আপোনালোকে ভিডিঅ'টো শেষত গ'লে চাবি সব কথা বুজি পাব আৰু যিকোনো কথা মানে কি কৈছে আমাৰ এই মহিলাসকলে আপোনালোকে নিশ্চয় বুজি পাব এটা মিটিং পাতি পেলাই কি কৈছে আর খোঁজ রাখবে কিন্তু বসি না থাকে এই ক্ষমতাবোধ কিন্তু আগুন জ্বলিবে আগুন দরকার নাই আমরা চিকেন ডাক বন্ধ করে দিম 27 জানুৱাৰীৰ আগত ৰাজ্য নিদিলে ক্ষমতাপুৰত আগুন জ্বলিব আগুন চিকেনটো বন্ধ কৰিব তো नोंथांमोना बे भिडिअ इन्ट्र'खौ निश्चय नुखाबाय आरो गोबांनो नुवाखै जानांगौ स' जायफोर नुखादों नोंथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो जायफोर नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों जोबजासिम नायनानै लायोबा निश्चय बुजिना मोनगोन दा नोंथांमोन बे भिडिअ इन्ट्र' मोननायखौ नोंथांमोना नुखाबाय दिनै जोंहा PM किषाना जाहोआ आरो अरुणोदया जाहोआ PM किषान आरो अरुणोदयजों थगाय सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलिनि रायजोफोरखौ रायजो राजाखौ थगायनानै भट लागासिनो दङ अशोक सिंहाल MLA अर्थात अशोक सिंहाल मिनिस्टार आरोखि नोंथांमोननो नैबे भिडिअखौ होनायनि सिगां आं मोनसे दुखु गोनां बाथ्रा फोरमायनो सानदों जोंहा सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय रांगाफारानि आरोना थारमाने सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय रांगाफारानि एक्स NDFB रंजालु मुसाहारि अर्थात M रैखाथि फादारनि नेम दुपेन्द्र मुसाहारि भिलेज माइदांपुर रांगाफारा सनितपुर माने 31 बेचनि 31 बेचनि आरोना जा सासे एक्स NDFB बिथांखौ माने बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो अर्थात NDFBफोरखौ लानानै जे मोनसे बिटिआर एग्रिमेन्ट खालामदोंमोन बा बिटिआर सुक्ति खालामनानै लाबोदोंमोन बर'फोरनि रायजो खालामनानै लाबोदोंमोन नङा होमबा रायजो सुक्ति खालामनानै लाबोदोंमोन दिनै बे बिथांखौ माने सानसे लेट जानायनि खारनावनो एरेस्ट वारेन्ट खालामनानै बिथांखौ एरेस्ट खालामफिनबाय बा वारेन्ट खालामनानै बिथांखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव जोबफिनबाय दा माने बिथांनि थाखाय साखि होनायखौबो बा जामिन होनायखौबो रिजेक्ट खालामना होदों साथाम माब्रैहाय बेफोरबायदि जादोंमोनखौ दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव बा बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव दिनैनि दिनाव माब्रैहाय फिन बेफोरबायदि सासे एक्स NDFBखौ जोबथेसालियाव लांफिननो हाखो बिनि थाखाय गोबां एक्स NDFBनि जा बिर जोहोलाव बिथांमोनहा दुखु फोरमायदों लोगोसे बिथांनि न'खरनि जिथुनाखि बिथां जा रंजालु मुसाहारिनि मेसेज अर्थात माहाजोनि नङा होमबा जायखौ बुङो जोङो बिसि अनसुलि बिसियाबो दिनै दुखु फोरमायदों नोंथांमोननो जाय हक आङो नैबे दुखु फोरमायनाय भिडिअ क्लिप्सखौ होबाय थाला जिखुनु नैबे आङो जिथुनाखि कमतापुराव अरजों होगोन राजबंसिफ्रा बिथांमोना माने गावसोरनो रायजो दाबिनायखौ 27 जानुवारि सिगां जुदि होआब्ला आसाम सरकारा नङा होमब्ला अब्ला कमतापुराव अरजों होगोन होननानै बिथांमोना गोख्रोङै एडभान्सलि हुमखि होनानै दोनखादों आरोखि स' माने बिथांमोननि हुमखिखौ मानिनो गोनां नङा होमबा जोंनि बर'फ्रा दिनैसिम बेफोरबायदि हुमखि होनो रोंफेराखै मोनफ्रोमबो आफादानो बुंनो थाङोब्ला दिनै नाथाय बिथांमोनहा गोख्रोङै हुमखि होदों स' मोना बे बिथांमोननि खाफालनि खोथासै नङा होमबा दिनै बिथांमोना जुदि रायजोखौ मोनथारनांगौ राइट्स दङब्ला मोनगोन आरो मोननांगौ राइट्स गैयाबाथ' माब्रै मोननो नङा होमबा डेम'क्रेटिक हिसाबै बा बिथांमोना मा होनना बुङो डिमान्ड खालामनायनि राइट्स दं हिसाबै बिथांमोना डिमान्ड खालामबाय थादों नाथाय उननि फारसेथिं मा जालाङो बेखौ जों बुंस'नो हाया नाथाय दिनै नैफोरबायदि माने रायजो दाबिनाया जोंनि बर'फ्राबो बेसेबांबा बोसोर डिमान्ड खालामनायनि उनावबो जोंहाबो जाफुङाखै होननानै जों बुंनो थाङो निश्चय बिथांमोननि थाखायबो माबा मोनसे नङा माबा मोनसे जानो हागौ जों बेखौसो आसा फारिना दङ आरो जोंहा बेखौसो साननांगौ जिथुनाखि बिथांमोना रायजोखौ मोनै सिगांनो जिबायदिखा जोंखौ माने गादबनो नागिरखायो अब्ला रायजो मोनोब्ला बिथांमोना मा खालामजोबगोन जा बेखौ बिराद सिन्था खालामनो गोनां स' जाय हक नोंथांमोना बे भिडिअखौ निश्चय बुजिनानै मोनखागोन नायोब्ला बेजों लोगोसे जोंहा अशोक सिंहाल सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि समस्तिनि अशोक सिंहाल सार बिथांखौ माने नैबे जिथुनाखि 2026आव आसाम एसेम्बलि जानो गोनां नङा होमबा आसाम एसेम्बलियाव माने रायजो राजाफ्रा आउट खालामनो सानदों आरोखि मिथिबायना माखासे रायजो राजाफ्रा आउट खालामनो सानदों सासे आइजोआ जोंहा गोख्रों रावजों बुंदों दिनै अशोक सिंहाल सारा बा ढेकियाजुलि समस्तिनि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बिथां MLA सारा माने सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरखौ অৰুণোদয় বা PM কিষাণजों थगायना दोनगासिनो दङ আমার শোণিতপুর জিলার ঢেকিয়াজুলি সমষ্টির মাননীয় অশোক সিংহাল সারে মানে রাজ্যসকলক বা ৰাইজসকলক
মহিলাসকলক মানে অৰুণোদয় আৰু PM কিষাণ দি পেলাই ঠগি পেলাই ৰাখি আছে বা ফুচলাই নিজৰ ভোটটো লৈ আছে বোলে এটা মহিলাই মানে ডিমাণ্ড কৰিছে বা কথা কৈছে আৰু কি আপোনালোকে ভিডিঅ'টো শেষত গ'লে চালে নিশ্চয় বুজি পাব মই আশা কৰিছোঁ আৰু তাৰ ওপৰত আপোনালোকে কিবা এটা কমেণ্ট কৰিব যিটো ইচ্ছা আছে আপোনালোকে নিশ্চয় কমেণ্ট কৰি জনাব পাৰিব যিসকলে মানে অশোক সিংহালৰ বিৰুদ্ধে কথা কৈছে বা তদন্ত কৰিছে অৰ্থাৎ কথা কৈছে এই কথাবোৰ হয় না নহয় কাৰণ হয়ও আমাৰ ঢেকিয়াজুলি সমষ্টিৰ মাননীয় অশোক সিংহ ডাঙৰীয়া ছাৰে আজিলৈকে 10 বছৰমান হৈয়ে গ'ল শোণিতপুৰ জিলাত ক'ব গ'লে একো কামে কৰা নাই বিজেপিৰ এজন নেতা হয় বিজেপিৰ এজন MLA হয় বা গুৱাহাটীত তেওঁ মানে পানী বিভাগৰ মন্ত্ৰী হয় তেওঁ মানে কিবা ভাবিছে আমাৰ শোণিতপুৰ জিলাত থকা ৰাইজসকলক মানে সদায় এনেকুৱাই ঠগি পেলাই ভোটটো ল'ম বা সদায় ফুচলাই পেলাই এনেকুৱাই কিবা এটা সৰু মৰু আঁচনি দি পেলাই ভোটটো ল'ম বুলি ভাবি আছা নেকি এইটো আমি একো নাজানো আৰু কি কাৰণ ক'ব গ'লে আমাৰো অৰুণোদয় কাটা গৈছে কাটক একো নহয় কিন্তু চিধা কথা সেই বাইদেউজনী যেনেকুৱা কৈছে ময়ো এনেকুৱাই ভাবিছে কাৰণ অৰুণোদয় আমাক নোখোৱাই চিয়ৰ কথা এইটো অৰুণোদয় লগতনো কি হ'ব মাহত 1200 টকা 1250 টকা পায় গেছ এটা চিলিণ্ডাৰ মানে পায় আৰু কি ক'ব গ'লে মাহত বাকীটো একো নাপায় বাকী ক'ত কি পাব গেছ দিছে এনে চিলিণ্ডাৰ এপ্লাই কৰিলে ফ্ৰীত পাব 250 টকা 200 টকামান দিব লাগে ঠিক আছে মানি লৈছোঁ কিন্তু গেছ ভৰোৱা টাইমতহে আমাৰ পকেট ফাটি যায় গেছ ভৰোৱা টাইমত আমাৰ মানে পূৰা পকেট ফাটি যায় আৰু কি গেছৰ একবাৰ যদি গেছ ভৰাই 1200 টকা লাগে 1150 টকা লাগে 1050 টকা লাগে এনেকুৱাই হয় আৰু কি মানে ক'ব গ'লে মানে কোন চৰকাৰে যে এবাৰ আহিব শোণিতপুৰ জিলাত সেইটো মানে চিন্তা কৰিব লগা আছে বহুত কথা আছে কিন্তু অশোক সিংহালৰ আৰামত হাৰাব পাৰে মই নিশ্চয় ৰাস্তাটো দেখিছোঁ কাৰণ STটো নহ'ল ST মানে বাগানীয়াৰ পৰা বা আদিবাসী চটাল বঙালী ভাইসকলৰ পৰা কেনেকুৱা ভোট পাব সেইটো মোৰ হিচাপত নাপায় আৰু এফালে বড়োসকলে যিটো একযুক্তি হয় তেওঁ নাপায় এনে হাৰি যায় আৰু কি গম পাইছে না মই আৰু বেছি কথা নকওঁ বেছি কথা ক'লেও মানে কিছুমান মানুহৰ গাঁতত লাগি যায় এই চেলাবেলা থাকে নহয় অশোক সিংহালৰ ৰাইট হেণ্ড লেফ্ট হেণ্ড চেলাবেলা থাকে তেখেতসকলৰ গাঁতত লাগি যায় কিন্তু তেখেতসকলে বড়ো হৈও তেখেতসকলে মানে বুজি নাপায় কিন্তু আমি যে কিছুমান কথা ক'লে তেখেতসকলৰহে মানে লাভ হয় গম পাইছে না जोङो जुदि अशोक सिंहालनि बिरुद्धে माबा मोनसे खोथा बुङोब्ला दिनै बै जोंनि बर' समाजनिनो लाबसो जायो बा जाय मानसिफ्रा अशोक सिंहालनि आन्दाराव थानानै खामानि मावदों राइट साइड लेफ्ट साइड थानानै बिथांमोननि थाखाय लाबसो जायो मानोना जोंनि बुंनाय रावजों जुदि दिनै बिथांमोनहा लामा दोंथाम मोनदोंब्ला खिजानि जोंनि बुंनाय रावजों बिथांमोनहा दोंबा लामा मोननो हागौ नङा होमबा दोंबा लामानि खामानिफोर मोननो हागौ माबा मोनसे मोनथाम सेंसननि खामानि मोनबाय थादोंबा बिथांमोनहा मोनबाबो मोननो हानाय बेफोर गासिबो जों नों आं बुंनायनि रावजोंसो जाजोबो आरोखि थारमाने जुदि आंनि फंसे बुंनाय रावा जुदि बिथांनि देहायाव नांहैदोंब्ला दिनै नोंथांमोना साननानै लादो जोङो मोनसेबाबो माने खामानिखौ बारा मोनगोन बेवहाय जुदि सिंहाल सारा बुंदोंब्ला नोंसिनि मानसिया ओरै थोरै बुंदों माथो होनना बुंब्ला बिथांमोना बुंदों नोंगौ एसे नोङो बिजिरनानै नाय बेफोरबायदिसो बुंनांगौ थारमाने जोंनि बर'फ्रा मिथियाना अब्लासो जोंनि बर' जायगाया बर' ओनसोला डेभेलप जानायनि चान्स थायो नाथाय बुजिया जोंनि बर'फ्रा मिथियाना गाव गावनि लाबा लाबनि थाखाय नायो नोंथांमोना लाबा लाबखौ लाब्रा खालाम बेखौ जोंहा खरस जानांगौ दरकार गैया नोंथांमोना खामानि मावदों पार्सेन्टेजखौ जाया नङा जाखागोन बयबाबो एसेबाबो जाखागोन नङा होमबा गाव गावनि खरसा बरसा गारनानै गाव गावनि न'खरनि खामानि गारनानै नोंथांमोना खामानि होसोबाय थानाय बा खामानि नायथिंबाय थानाय बैफोरनि थाखाय नोंथांमोना गाव गावनि पार्सेन्टेजखौ जाया नङा जाखानांगौ नाथाय खामानिफोरखौ रायजो राजानो लाबोना फैनांगौ बा उन्नति खालामना होनांगौ डेभेलप खालामना होनांगौ एरिया ओनसोलखौ नायफिननांगौ नैबेफोरसो जोंनि बर' हारिनि थांखि जानांगौ आरोखि स' थेंक इउ नोंथांमोना आसा खालामदों मोजां मोनोब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि गेजेरजों शेयार खालामना होदो लाइक कमेन्ट खालामदो आरो लोगोसे सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालामना होदो अननानै प्लिज आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपलोड होबाय थानायफ्रा नोंथांनिसिम सौहैनो हानाय बायदि थेंक इउ स' माच যদি 27 জানুৱাৰীৰ ভিতৰত আমাৰ শান্তি চুক্তি নহয় তেতিয়াহ'লে 27 জানুৱাৰীৰ পৰা আমি চৰকাৰক বাধ্য কৰাৰ কাৰণে ৰেলপথ অৱৰোধ নহয় ৰাষ্ট্ৰীয় পথ অৱৰোধ কৰি উত্তৰ পূৰ্বাঞ্চলক সম্পূৰ্ণৰূপে আমি স্তব্ধ কৰি দিম আমরা যে এই মানে মঞ্চের যদি আমরা প্রতিজ্ঞা নিছি যদি এই সমস্যার কোনো ধরনের সমাধান এই 26-এর আগত না হয় তাহলে কিন্তু এইবার আর কোজ রাজনীতি জনগোষ্ঠী কিন্তু বসি না থাকে এই ক্ষমতা পরত কিন্তু আগুন জ্বলিবে আগুন দরকার নেই আমরা চিকেন ডাক বন্ধ করে দেবো এমন ধরনের কার্যসূচি আমরা নেওয়ার কারণে আমরা কোজ রাজনীতি জনগোষ্ঠী আজি তৈরি হয়ে আছে হাজু হয়ে আছে গতিকে ভবিষ্যৎ আজি অসম সরকারের মুখ্যমন্ত্রীর যেটা ভাষ্য এটা খুবই নিন্দনীয় বুলি আমরা কবার চাই ধিক্কার দেন কারণ আজি জানি শুনিয়া আজি
বারে বারে প্রলোভন যেটা মানে প্রবঞ্চনামূলক যেটা কথা এটা কিন্তু আমরা আর সহ্য না করি। তো এবার 26-এর আগতে যদি এই ধরনের কোনো রকম ব্যবস্থা না হয় তাহলে কিন্তু আমরা 15 জনগোষ্ঠীর ভোট পর্যন্ত বর্জন করব। নো এসটি নো ভোট হবে আমার। গতিকে হুঁশিয়ার সঙ্গে আমি হুঁশিয়ারও দেই যাতে এইবার আর প্রবঞ্চিত যাতে করিবার না চায় আর কি, ভারত সরকারে হোক বা অসম সরকারে হোক। ধন্যবাদ। नाथाय जोंनि बे रायजो राजाया फिल्म किसाना जोंखौ जाहोआ ओमफ्राय जोंनो उरनादया जोंनो जाहोआ मात्र बिथांमोना हिनजावफोरखौ माने बेजों गोजोनथों आंनो भट होथों होननानैसो बिथां सिंगाला दिनै बे हाबाखौ खालामना दोनदों। ओंखायनो दा सिन्था खालामदो रायजो राजा नोंथांमोन, दिनै लैहोर फैनानै जे जोंनि बर' फिसाफोरखौ गोदोसोनानै थानायखौ खना खनला थानायखौ दिनै जे बेसेबां नागिरनानै जोंनि मानसिखौ जों स्ट्रं खालामनो हायोबा जों मोजाङाव दोननो हायोबा जोंहा बेसे उन्नति जागोन होननानै बिथांमोना रुप जासिनानै दिनैहाय गावसिनि गोसो मोदोम जिउखौ बावसोमनानै इसोरनिसिम बोर लानानै फैदों। ओंखायनो जोंबो साननांसिगोन जोंनि आगोलनि दिना थांबाय, नाथाय नै दानि दिना गोनोखो दिन, जोंना दा रोंगौथिनि दिन आरो बादायारि दिन। ओंखायनो जों सासे जोंनि मानसिखौनो गोजौ थाखोआव जुदि जोङो दोनहरनो हायोब्ला बिथांखौ जय जुगुग खालामनानै हगार हरनो हायोबा भबिष्यतनि थाखाय जोंहाबो बे रायजो राजाया उन्नति जागोन आरो फिसा फिसौआ साख्रि बाख्रिनि थाखाय डेभेलप जागोन आरो जोंनि गांनाय उखैनाय बेबो स्टप जागोन। दा जोंहा बिराद प्रब्लेम दैनि जगान गैया फारसे दहाय बुंलांनाय बायदि मेडिकेल प्रब्लेम आरो फारसे ओरै लामाफोरनि हाखौथ' नायखायासै, दलं मोनसेबो बानायासै बिथाङा। दिनै जोंफोर थांबा होनो हब बायद' हब आपनालोকে চিন্তাই নকৰিব बिदि होननानै बुङो। চিন্তা खालामबा मा जानो? आं सानसेखालि नांलायखांबाय सार আপুনি কি চিন্তা নকৰিব কৈ থাকে, আপুনি দলং বনাব খুজিছো ইমান আমাৰ পাব্লিকৰ কাৰণে ইমান কষ্ট হয়, বেমাৰী লোকৰ কাৰণে কষ্ট হয়, বিধৱাৰী লোকৰ কাৰণে কষ্ট হয়, আপুনি অলপমান চোৱা চিতা কৰিব লাগিব নহয় না বুনাयाव मा होनखो तुमया इसोर बायद' মোৰ লগত কথা পাতিছো কি আপোনাৰ লগত কথা পাতিব सारों लोग उठा पाएंगे और अपना लोगों को उठा बहुत पारा रास्ते सारे सब सारे नहीं दासिमबो माने दलंखौ हबो आहा मावत आंनि या साइसनि किबा करि ना बुंबाय नै दिनै सिरिया होमबा जोङो दिनै बेखौ नायनानै दिनै प्रत्येक गामियारिखौ नायनानै जोङो दा मोजां मानसिखौ गायसनहरनानै जय जुगुग खालामनायानो जोंनि एकदम कर्तब्य आरो जाहाथे जोंनि रायजो राजाफ्राबो सोरबा बिजेपियाव थानायफ्राबो लासैनो जों खौसेथि जानानै जोंनि हारिखौ माबायदि जों खौसेथियाव जोंनि बे ओनसोला डेभेलप जानांगौ जों बेखौसो दा नोजोर होनानै खामानिखौ मावनांसिगौ। दा जों हनै MLA सासे इमान मोजां सेंग्रा मानसि गावनि गोसोखौ गुदुं खालामनानै गोसो गोरबो जिउ दान होनानै हारिखौ नायफिननांसिगौ, गोदोसोनानै जों दोनला होननानै बे सिकित्त गथ'खायसो दिनैहाय बेफोरबायदि सानखांनानै हखांनानै दिनैहाय आग बारायबोबाय। बिनि थाखायनो बहुद बे जोंहा बाबुनिसिम रोजा रोजा साबायखर आरो